खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामना होदो आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला एबा दिनैहायसो बा बे भिडिअखौसो फार्स्ट नुजेनदोंबा आंनिखौहाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेसन थांनाय बायदि बेल आइकनखौ थुनानै अलाव थुनानै लादो। अब्लानो आंनि गासिबो गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैगोन आरो। दा आंनियाथ' भिडिअआ बेनोसै संनाय खावनायनिल' आरो न'आव थानाय नालाय दा आरो बेलेगाव बेरायहैनायबो जायाखै जेनेबा, ओंखायनो बे संनाय खावनायनियानोसै आरो। दिनैहायबो आंनि भिडिअआ बेनो, आं नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय आं मा ओंख्रि संदों बेखौहायनो शेयार खालामगोन आरो। नायलांदों नोंथांमोनाबो आं दिनैहाय मा ओंख्रि सङो। ओमफ्रायो दा ओंख्रि संनायनि आवगोलहाय आं मोनसे फिसा खामानि मावनो नागिरदों आरो बेखौहायबो नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय। जेनेबा ओंख्रि संनायजों लोगोसे जेनेबा एसे आंनि खामानि फिसा फिसौ मावनायखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरो। आङो दा जि राननाय थिखोनाय दं आरो नै संनानै राननाय, बेखौहाय दा खननानै दोनग्रोनोसै। बेनि उनाव नोंथांमोना नायदो आङो मा ओंख्रि संखो, माबायदि संखो बेखौहाय। दाउफ्राबो मा जालाबाय थायो गाबसोमो। आंहा दिनैहाय जि देलाय रिल्स खालामनाय माने आङो रिल्स भिडिअ बानायनो आरो इन्सटाग्रामाव रिल्स बानायनो होननानै देलायदों आरो आं दिनै। नोंथाङा जुदि नायनोबा फल' खालामनो हागोन आरो इन्सटाग्रामाव। खनखांबाय गैखायानो आरो एसेल'खामोन। मैयानो आङो जा बुरजा माबानानै सुनानै खननानै दोनखादों मैयानो जिखौ माखासे। ओमफ्राय बे दा खननाया बेलासियाव दुगैनानै सुनायमोन खोमा। बे जेकेटआथ' थाब रानाना, ओंखायनो बे उनाव राननानै मोनायाव सुनानै दोनबाय। ओमफ्राय खनासै दिनैसो खनबाय आरो बेनो आरो। ओमफ्राय मा खालामनाय जायो दा नायनोसैल'। दानि खामानियाथ' बेखिनिल'। दा दुगैखां आरिखां एक्सुवेलि आं ओंख्रिखौथ' आगोलावनो संखांखाबाय। ओमफ्राय दा नोंथांमोना उनाव संसिगोन आरो। आं ओंख्रिखौ संखांनानैसो दा बे इन्ट्र'खौहाय दुगैखां लोबखांनानैसो होदों आरो। जेनेबा ओंखाम आरि जाखांबाय। दा टाइमा बेलासि हांबा जाबायानो खोमा आरो 2टा 3टासो जाबाय नामाथाय दा आं बे रायज्लायबाय थानाय टाइमाहाय आरो। बिदिब्ला बेखिनियानोसै, नायलांदो नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ। नै आङो संख्रि हालदै होनानै नाखौ लगायनानै लाग्रोबाय, ओमफ्राय दा एवनोसै आरो। थावाबो दुंबायानो।
एवनायावनो रुइहांबाय नै थारुना मोजाङा थारुनजों आलासि जाहैनायाव हरनाय थारुन आनैमोननि जोंहानो मोननाय माने हरनाय आरो हरदों जोंहानो आङो बेयाव दायो दै गुदुंखौसो होगोन आरो दै गुदुं फुदुंनानै दोनखादोंमोन आवगोलावनो दै गुदुं दसेनो गोदौसिगोन आरो बियो दै गुसुखौ होबाथ' नों गोदौनोबो टाइम नांगौना आरो थारुनाथ' रुइहांखाबायानो दसेनो होसिगोन आरो मोजां गोदौ होनानै थारुनखौहाय थुग्लिग्रोनोसै ओमफ्राय नाखौ होनोसै बबेबा रुइबाय नै रुइनायखौ थुग्लिबाय आं एबार नाखौ होनानै गोदौहोबाय थानोसै आरो kurang mosla gitu. Nah, kan lebih banyak lagi lah, Mbak. Kok kan mau nggak kan gue. Sampang gugur. दा मस्ला मस्लि होखांनानै सामब्राम गुफुर आरि होखांनानै 2 मिनिटनि उनावनो मोनसिगोन आरो ओंख्रिया 2 मिनिटनि उनावनो आङो दुन्दिया आरिखौहाय होनानै खांनोसै ओंख्रिखौ संख्रिखौ नांनाय नङा जोंना एसे गोबावसो मोनबाय खांबाय आरो Thank you so much बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय